বড়ো মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে তো BTRত নোৱাৰাৰ কাৰণ নাই उदालगुरि जिल्लानि BJP दोलोनि जायखौ जोंनि बर'नि सिंस्रि आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा मोनसे समाव बा एबसुनि आफादगिरि बिथां सारा राङाफारायाव थांलायनानै हेलिकप्टार गाखोलायनानै जाय बिथांनो बर' हारिनि थाखाय बर' समाजा जौगानायनि थाखाय BTR ओनसोला डेभेलपमेन्ट जानायनि थाखाय खोथा बुङै बुङै BJP दलाव भट होनानै दिलीप सयकियाखौ देरहासार होनांगौ आरो दिल्लीसिम पार्लियामेन्टआव थिनहरनांगौ बर'फोरनि थाखाय खुगासिनो थाखाय बर'फोरनि थाखाय खोथा बाथ्रा बुंनो थाखाय होननानै भट बिनानै होदोंमोन दिनै नैबे बिथाङा BTR ओनसोलनि सायाव माखासे मा बाथ्रा बुंदों आरो लोगोसे बर'फोरनि ट्राइबेल एन्ड ब्लकनि सायाव माखासे खोथा बुंदों नोंथांमोना गासिबो खोनानो मोनगासिनो दङ दा फारि फारि नोंथांमोना जायफोर नुखादों नोंथांमोनाबो नायनो हागोन आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना सब जोबजासिम खोनासंनानै लानाया मोजां आरो जेसे हायो बे भिडिअखौ शेयार खालामलायगोन होननानै आं बयनिसिमबो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाय जादों स' नैबे जोंहा दिलीप कुमार बिथाङा जि बाथ्रा बुंदों बेवहाय आहा बुंनांगौ जेबो गैया बिथाङा बुंखागोन खाबुआ मोनोब्ला मा होनना बुङो जिबौआबो मोसाखौ जाखागोन नङा होमबा दा बेनो मेन बाथ्राया दिनै जोंनि BTR सरकार थासान्दियाव जोंनि BTRनि CM प्रमद बर' थासान्दियाव दिनै दिलीप सयकिया बिथाङा नैबे बाथ्राखौ मारै बुंनो हाखो जोङो नैबेयावनो बुजिना मोनो अब्ला दिनै थारैनो ब्रा ब्रा इलेक्सनानो फैयाखै दानो इलेक्सन जायैनि सिगाङावनो BTRआवबो गुबुन हारिफ्रा बा एसामिसानो जा जियानो जा हाबनायनि खोथाखौ जों खोनानो मोनबाय दिलीप सयकियानि खुगानिफ्राय अब्ला थारैनो नैबे जानो गोनां फैबाय थानाय इलेक्सनाव जुदि BJP सरकारा BTRखौ कब्जा खालाममारनो हायोब्ला एकसालि भट गेलेनायनि गेजेरजों अब्ला BTRआव थानाय बर' फिसाफ्रा मा जागोन जों बेखौ सिन्था खालामनाया मोजां मिथिबायना दिनै आरोबाव सोरबाफोर सानदों नामा दिलीप सयकिया मोननो बा सोरनोबा भट बिनानै होबावदो बेफोरबायदिनो आरो खालामबावदो बर'फोरखौ 5 बोसोर 10 बोसोर आरो गेप्स जाहोबावदो फावसायनायनिफ्राय फावसाय होबाय था गोदोनायनिफ्राय गोदो होबाय था गासिखौबो बर' हारिखौ बेफोरबायदिनो थगाय फाननानै जाबाय थादों मिन्थिबाय बेखौसो आं बुंनो लुगैदों दिनै जोङो एबसुनि गासैबो सोद्रोमाफोरखौ जों दुखु मोना एबसुआ जोंनि बर' हारिनि मोनसे आफाद एबसुआ जोंनि थाखाय सिंस्रि आफाद जायखौ बुङो जोङो अल बड' स्टुडेन्ट इउनियन नङा होमबा मोजां गाज्रिखौ बिथांमोना बिजिरनांगौ मोजां गाज्रिनि गेजेराव बिथांमोना थानांगौ अरायसम रायजो राजा आइ आफाफोरनि मेगननि मोदैखौ हुगारग्रा होनना बुङोब्ला जोङो अल बड' स्टुडेन्ट इउनियनखौ नाथाय दिपेन बर' सारा थांनाय बाराव MP इलेक्सनाव मा बाथ्रा बुङामोन बेखौ नोंथांमोना गोसोआव दंना गैया जों बेखौसो सोंनो लुबैयो मानो होनना बुङोब्ला दिपेन बर'आ दिनै बै समाव एबसुनि आफादगिरि जानानै बिथाङा राङाफारायाव हेलिकप्टार गाखोलायनानै थांदोंमोन बै समाव बिथाङा बुंदोंमोन दिलीप सयकिया बिथांखौ जेरैखि जाया देरहाहोनांगौ दिल्लीसिम जोंनि बर'फ्रा BTRनि जानानै MP फाथायहरनांगौ बिथाङा दिलीप सयकियाया बर' हारिनि थाखाय जौगाथायनि थाखाय खामानि मावगोन बर' हारिनि थाखाय बिथाङा दिल्लीयाव खुवासिगोन होनना बुंदोंमोन बाथ्राया नंगौ सैथोमोन दिलीप सयकियाया इलेक्सननि सिगां जिबायदि बाथ्रा बुंदोंमोन जोङो दिलीप सयकियानि खुगानिफ्रायबो जों खोनानो मोनवाखै नाथाय जोङो खोनानो मोन्दोंमोन बेफोरबायदि गोगोम आरो मजबुत गोख्रों रावखौ जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि खुगानिफ्राय नाथाय दायो दा मानो बेफोरबायदि जों बाथ्रा बुंजानो मोनखो BTRआव गुबुन हारियाबो हा बायनानै मोनगोन अभियासलि बे मोनगोन मानो मोना जानो UPPL सरकारा जेसां दिन थांनानै थागोन एसां दिननो गुबुन हारिफ्राबो आननाखि जोंनि आसामनि थागिबिफोरखौथ' बादानो दोन जोंनि आसामनि सिथायफोरखौथ' बादानो दोन बांलादेशनिफ्रायबो फैनानै BTRआव हा बायनानै थाफैनो हागोन बे बाथ्राखौबो बुंनानै होबावदो मिथिबायना बे बाथ्राखौबो क्लियार खालामना होदो दिनै बिथांमोनहा एसामिसफ्रा आंनि नुहुरनायाव एसामिस बन्धु भाई সকলে আমার BJP চৰকাৰে হওক বা আগৰ চৰকাৰে হওক কংগ্ৰেছে তেখেতসকলে পাৱাৰত থকা সময়ত বা চৰকাৰ চলাই থকা সময়ত বাংলাদেশী মানুহ সোমাই আছে এতিয়া অসমখনে জাগা নোহোৱা হৈছে এতিয়া লাহে লাহে কি কাৰ্বি আংলং ক'তবা BTRক কাঢ়িব খুজি আছে আজি MP আমাৰ দিলীপ সয়কিয়া ছাৰৰ মুখৰ পৰা আমি শুনিবলৈ পাইছোঁ দিলীপ সয়কিয়া ছাৰ আপুনি এজন MP হ'লে কি হ'ব আপুনি কাৰ মাটি কাঢ়িব পাৰে কাৰ মাটি কাঢ়িব নোৱাৰে তাকে সদায় আপুনি সপোনত দেখা পাই থাকে নেকি BJP চৰকাৰৰ আমল সেইটোৱেই নেকি BJP দিনত এইটোৱে কাকবা মানে এভেকশ্যন কৰা কাকবা অসমৰ পৰা খেদোৱা কাকবা নিজৰ মাটি নিজৰ জাগা নিজৰ ঘৰৰ পৰা মানে ঘৰ ভাঙি জ্বলি পেলাই খেদোৱা সেইটোৱে চান্স চাই থাকে নেকি दा नोंथांमोना गासिबो बुजिनो बाखि गैया नोंथांमोना एसामिसखौ रोंखाजोबगौ नोंथांमोना बुजिनानैसो बुजिबायदि खालामो जों बुजिनाया मोजां बेखायनो जा एसे मिथिनानै मोनदों जों बेखौ सोलों
मिथिबायना जोंबोथ' बारा रोङा नाथाय जोंबो दासो सोलोंफुगासिनो दङ बा सोलोंगासिनो दङ नङा होमबा जोंनि उनावबो गेरेन्टिफोर जानो हागौ नोंथांमोना बेखौ खुद गावसोरनो सुद्रायना लाबानो जाबाय दायो आंनि साननाया बेल' जेसां दिन जोंनि BTC आव बा जोंनि उदालगुरि जिल्ला क'क्राझार जिल्ला चिरां जिल्ला बाक्सा जिल्ला बरपेटा जिल्ला तामुलपुर जिल्ला बेफोराव जेसां दिन दिलीप सखियानि पावारा थाबाय थागोन एसां दिन गार्ड जागोन आरो नन BTR जायखौ बुङो सनितपुर आरो बिश्वनाथ आरो सनितपुराव मस्ट नाम्बार 1 सासे सियाल दङ सोर अशोक सिंहाल डाङरिया मिथिबायना अशोक सिंहाला BTR निबो सासे मन्थ्रि जानानै दं नोंसोर बेखौ मोजां मिथिखागौ नङा होमबा जेरै मोनसे समाव प्रमद बर' सारा जेब्ला एबसुखौ गारनानै UPPL नि केन्डिडेट हिसाबै गसंनो आवगायबोदोंमोन बे समाव बिथाङा इलेक्सन गेलेनो थाखाय रां गैयामोन अब्ला बेखौ UPPL नि प्रमद बर'खौ सोर मदद होदों अशोक सिंहाल रांजों अननाय होनानै बिथांखौ जेरैखि जाया इलेक्सन गेलेहोबाय दा बिथांमोनहा अशोक सिंहाल आरो हेमन्त बिश्व शर्मा मोनहा प्रमदखौ गावनि आफाथालायाव दोनगासिनो दङ खिन्थु जेबो फात्तासो मोनाखै BTR आरो BTR नि भटखौ बिथांमोनानो बायगासिनो दङ दा जाय हक नोंथांमोना बुजिना लानाया मोजां ट्राइबेल बेलेन्स ब्लक এটা বিষয় আৰু 6 শিডিউল এটা বিষয় দুটা একেলগে চলিব নোৱাৰে হয় 6 শিডিউল হ'ব নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক হ'ব 6 শিডিউলো পাব ট্ৰাইবেল বেল্ট ব্লকো পাব এই দুটা বিষয় মই ভাবে এইটো সাংবিধানিকভাৱে কিমান ইয়াত মানে এডভান্টেজ আছে মই নাজানো কিন্তু এই বিষয়টো ভৱিষ্যতৰ দিনত বিজেপি চৰকাৰ বা আমাৰ চৰকাৰে এই বিষয়টো নিশ্চয় চিন্তা কৰিব লাগিব কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ যতে ততে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব BTRতো আহিব পাৰিব বড়ো মানুহে জনজাতীয় মানুহে অন্য মানুহে BTRৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে পাৰে নহয় ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে তো BTRত নোৱাৰাৰ কাৰণ নাই ঠিক আছে নিয়ম এটা আছে কাৰণ যেহেতু ল্যান্ড সাবজেক্টটো 6 শিডিউল এৰিয়াৰ প্ৰশাসনৰ এটা বিষয় গতিকে 6 শিডিউল এৰিয়াৰ যেটো ল্যান্ড সাবজেক্ট হেতু তেওঁলোকে সম্ভালিব কিন্তু যেটো সাবজেক্ট স্টেট গভৰ্ণমেণ্টৰ বা সেন্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ ল্যান্ড ইজ এ স্টেট সাবজেক্ট 6 শিডিউল কাৰণে এটো তেওঁলোকৰ অধিকাৰৰ বিষয় আছে গতিকে দুখন চৰকাৰৰ দুখন আইন এটা অঞ্চলত প্ৰযোজ্য হ'ব নোৱাৰে এটা আইন এখনে আইন হ'ব দুখন আইন হ'ব নোৱাৰে গতিকে এখন আইন হ'ব যিখন আইনত খিলঞ্জীয়া মানুহ সুৰক্ষিত হৈ থাকিব বড়ো মানুহ সুৰক্ষিত হ'ব ৰাভা মানুহ সুৰক্ষিত হ'ব গোৰ্খা সুৰক্ষিত হ'ব আৰু শৰণীয়া কছাৰী সুৰক্ষিত হ'ব অসমীয়া বাকীসকলো সুৰক্ষিত হ'ব সকলো সুৰক্ষিত হৈ থকা এখন খিলঞ্জীয়াৰ হিতৰ স্বাৰ্থত এখন আইন আমি সকলো অঞ্চলতে সমানে প্ৰযোজ্য হোৱাটো বিচাৰিছোঁ আমি ইতিবাচক দিশেৰে মানুহৰ যেটো ভূমিৰ সমস্যা হৈছে এই সমস্যাটো আজি সমাধানৰ কল্পে বহুত মানুহে বহুত আশাৰে বাট চাই আছে ইয়াতেই জন্ম ইয়াতেই মৃত্যু আজু ককাকৰ দিনৰ নামত তেওঁলোকৰ নামত মাটি আছে সেই মাটি বিক্ৰী কৰিব নোৱাৰে সেই মাটি ট্ৰান্সফাৰ কৰিব নোৱাৰে নতুনকৈ পট্টা নাপায় এটো কি দেশৰ কোনখন আইন জম্মু কাশ্মীৰতে এটা মাটি কিনিব পৰা হৈছে 370 ধাৰা যোৱাৰ পিছত জম্মু কাশ্মীৰৰ মাটি